गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोबोद इम्परटेन्ट टपिकनि सायावहाय भिडिअखौ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन, खिन्थु बेयो जोबोद इम्परटेन्ट जागोन। सोरनि थाखाय इम्परटेन्ट जागोन आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय दसे समनि उनावनो डिटेल्सै फोरमायलांगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय नैबेनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होगोन। बेयो मा बुस्थु नोंथांमोना बेखौ सोरबा सोरबा नुनानै मिथिखाबाय जानांगौ, आरो जायफोरा मिथिया बैसोरनि थाखायबो बेयो जोबोद इम्परटेन्ट जागोन। बेयो जाबाय गुगोल एडसेन्स। दा बेयो मानि थाखाय जोबोद इम्परटेन्ट बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय गुवारै फोरमायनानै होगोन। बेयो सोरनि थाखाय इम्परटेन्ट जागोन होननानै बुङोब्ला, जायफोर इउटुबाव खामानि मावगासिनो दङ आरो जायफोरना 1K साबस्क्राइबार आरो 4000 आवार वाच टाइमा कमप्लिट जानानै मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामबाय, बैसोरनि थाखाय बियो फैबाय थानाय समावहाय जोबोद इम्परटेन्ट जागोन। आरो जायफोरा इउटुब चेनेलखौ स्टार्ट खालामथ'वाखै एबा स्टार्ट खालामनो सानदों, बैसोरनि थाखायबो बियो जोबोद इम्परटेन्ट जागोन। जों मिथिखागौ इउटुबाव मनिटाइजेसन जानो थाखाय एबा फैसा आर्निं खालामनो थाखाय 1K साबस्क्राइबार आरो 4000 आवार वाच टाइम नांगौ। बे मोननैबो क्राइटेरिया फुलफिल जाजोबोबा नोंथांमोननि चेनेला बयनाबो फुललि मनिटाइजेसन जाजोबगोन। जेब्ला नोंथांमोना मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामगोन, बै समाव नोंथांमोना गुगोल एडसेन्स एकाउन्टखौ खुलिनानै लाथारनांगोन। दा नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायनानै होनि गुगोल एडसेन्स एकाउन्टआ मा। नोंथांमोननि इउटुबाव जेसेबांनाखि आर्निं जादों बियो नोंथांमोननि गुगोल एडसेन्सआवसो जमा जानानै बेनि उनावसो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव गुगोल एडसेन्सनिफ्राय इउटुबनि आर्निं फैसाया हाबफैगोन। दा बियो मोनसे गेजेरनि मोनसे इम्परटेन्ट प्रसेस बायदि जायो। जों बयबो मिथिखागौ इउटुबनि आर्निंआ जोंहा US डलारावसो फैयो। दा जोंहा गुगोल एडसेन्सआव US डलारनिफ्राय जमा जानानै जोंनि इण्डियान रुपिसावहाय कनभार्ट जानानै गुगोल एडसेन्सनिफ्राय जोंनि बेंक एकाउन्टआव हाबफैयो। दा बेनि थाखायनो गुगोल एडसेन्स एकाउन्टखौ खुलिनानै लानाया इउटुबारफोरनि थाखाय मोनसे इम्परटेन्ट प्रसेस। जेब्ला नोंथांमोननि चेनेला मनिटाइज जागोन, बै समावनो नोंथांमोना गुगोल एडसेन्स एकाउन्टखौ खुलिनानै लाथारनांगोन। बेनि उनावहाय जेब्ला नोंथांमोननि इउटुब एकाउन्टआ मनिटाइज जागोन, बेनि उनाव नोंथांमोननि भिडिअआवहाय एडभार्टाइज सोलिगोन। बेनि उनावहाय नोंथांमोननि भिडिअआव आर्निं जागोन। जेब्ला नोंथांमोननि गुगोल एडसेन्सआवहाय $10 जमा जागोन, बै समाव नोंथांमोना नैबे गुगोल एडसेन्स पिनखौहाय एप्लाइ खालामनांगोन एबा अर्डार खालामनांगोन। नोंथांमोननि थाखाय नैबेयो जोबोद इम्परटेन्ट। जेब्ला नोंथांमोननि एकाउन्टआव $10 जमा जागोन, अब्ला नोंथांमोना नैबेखौ एप्लाइ खालामनो हागोन नालाय। बेनि उनावहाय नोंथांमोनावहाय सप्तासे बा सोरनाबा सप्तानै लायो। बेनि उनावहाय नैबे मोनसे गुगोल एडसेन्स पिना नोंथांमोननि पस्ट अफिसाव सफैगोन। बेवहाय OTP टाइपनि 6 डिजिटनि मोनसे नाम्बार थायो। बेखौ नोंथांमोना गावबा गावनि गुगोल एडसेन्स एकाउन्टआव थांनानै नैबेवहाय थानाय पिन नाम्बारखौहाय सेटआप बानायनानै लानांगोन। बेनि उनावहाय नोंथांमोननि इउटुब एकाउन्ट आरो गुगोल एडसेन्सनि गासैबो प्रसेसआनो कमप्लिट जाजोबगोन। बेनि उनाव नोंथांमोननि गुगोल एडसेन्सआव $100 कमप्लिट जायोबा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआवहाय गुगोल एडसेन्सनिफ्राय ट्रान्सफार खालामहरसिगोन। बेयो जाबाय मोनसे एड्रेस भेरिफिकेसन। दा बेनि थाखाय नोंथांमोना पेन कार्डजोंहाय बे गुगोल एडसेन्स एकाउन्टआवहाय एडसेन्स पिनखौहाय अर्डार खालामनांगोन। जोंहा बेवहाय आधार कार्डजों जानाय नङा, बेनिखायनो पेन कार्डआ जोबोद इम्परटेन्ट जागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो, आरो आंनि भिउवार्सनाव सोरनाव इउटुब एकाउन्ट दं नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।